गिबियावनो जोंनि बिफा इसोरखौ हामबायहोदों दिनैनि बे समावहाय गेजेराव जाफैनो हानाय जोंनि रिजनेल डाइरेक्टर लोगोसे फिल्ड डाइरेक्टर दङ धुबुरीनिफ्राय आरो जोंहा रिजनेल सार गुवाहाटीनिफ्राय बिथांमोनखौ हामबायहोदों थैंक यू सो मच फॉर कमिंग and this occasion. So once again I want to thank all the church members, those who have come over here. आं हामबायहोदों बयबो मोनफ्रोमबो गिर्जानिफ्राय सफैनो हानाय दैदेनगिरिफोर आरो गिर्जानि सोद्रोमाफोर दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जोङो बेसेबांबा गोबाव समनिफ्राय जोङो नेनानै दंमोन आरो बेबायदिनो इसोरनियावहाय जों आरज खालामबाय थादोंमोन आरो बे आरज खालामनाय बायदियै दिनै जोङो जाफुंनायखौ जोङो मोनबाय इसोरनि अननायजों बेनिखायनो जोंनि बिफा इसोरखौ हामबायहोदों दा बे समावहाय जोङो जोंनि जि अफिस बे BBCA नि अफिसखौ जोङो बेखेवनो थाखाय दिनैहाय थांखि लानाय बायदि जोङो बेखेवलांनोसै बै जागायजेननायनि मुङैहाय आङो बाइबेल सिरि मोनसे फरायनि बेनिफ्राय जोङो आरज खालामगोन बेनि उनावहाय जोंनि रिजनेल डाइरेक्टर सार बिथांखौ जों वेलकाम खालामगोन जोंनि ट्रेडिशनेल आर'नाइजों So first of all I would like to read out one scripture then after that I will pray आं बेवहाय बाइबेल सिरि फरायनो लादों जिसुनि मुङैहाय इब्रानिनि 3:4 सिरि गंफ्रोमबो न'आ सोरबा सासेजों लुजायो नाथाय गासैनिबो लुग्राया इसोर आं खेबसे फरायबावनि गंफ्रोमबो न'आ सोरबा सासेजों लुजायो नाथाय गासैनिबो लुग्राया इसोर बेवहाय जोंनो बाइबेलाहाय 1 नम्बराव इसोरखौनो दोनदों जोंनो न'खौ लुग्राया गोबां मिस्ट्रिफोरबो जानो हागौ सोरबा सासे जोङो मानसिफोरा लुयो किन्तु गासैनिबो बिगुमायाहाय इसोरानो होनदों बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होना लासिनो थानो हाया दा बे समावहाय आङो गुसुङै आरज खालामनि सोरगोआव थानाय गोथां आरो गोथां अनसुला आफा दा बे समाव नों बिफाखौ हामबायहोदों दिनैनि बे समावहाय जोङो BBCआहाय थिखानानै दोननाय बायदि आफा नैबे BBCनि जि अफिस न' बेखौ जोङो नोंनि अननायजों लुखांनो हादों आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोङो थांखि लादों दिनैहाय बे हाबाफारिखौ बेनिखायनो प्रभु नैबे समाव नोङो जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नोङो जों साफ्रोमजोंबो थानानै हेफाजाब खालामदो गासैबो हाबाफारिखौ आफा नों बिफानि आखायाव गथायनो हामबाय होनदों आफा नोंनि अननायजों जोंखौ नोङो दैदेनदो हामबायनो जों बासायगिरि प्रभु जिसुनि बिबार आमेन बे समावहाय जोंनि रिजनेल डाइरेक्टर दङ आरो बिनि बिसि we have a regional director and his wife madam she also with us so may I request our president to welcome by our traditional आर'नाइ so जोङो बिथांमोनखौ बरायनानै लानि May I request our treasurer to welcome our madam with our traditional arunai. बिथाङानो जोंनि दिनैनि BBCनि जि अफिस न' बेखौ बेखेवगोन लानाय जाबाय
बेनि सिगां फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दिनै जोङो 2 अक्ट'बर बे दिनखौ जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों दिनैनि बे समखौ लानाय जादों मानो होनोब्ला जोङो बे अफिस न'खौ सोरबाया साननो हागौ माथो बबेबा खालारानो नांजोबाखै नङा होमबा अब्लाबो जोङो जिहेतु जोंनि कन्डिशनखौ नायनानैहाय जोङो हाजोबाबाबो जोङो बेलेगावसो भारा हिसाबै थायोमोनखाय जोङो जिहेतु बेयाव हाबनानै जोङो अफिसखौ रान खालामनो हानाय अबस्था जोङो मोननायखाय दिनै जोङो बेखिनिखौ हाखु दाखुयैब्लाबो मावनानैहाय बे अबस्थायाव जोङो लाबोनो हादों बे गासैबो जोंनि मावख्रुबनाय नङा बे गासैबो जों बयनिबो मावख्रुबनाय गासैबो मण्डलिफोरनि मावख्रुबनाय मण्डलिनि दैदेनगिरिफोरनि मावख्रुबनाय मण्डलि दैदेनगिरिफोरनि मावनायनि बे फिथाइ जों बयनिबो बे मोनसे फिथाइ बेनिखायनो रंजानायजों जों खेबसे गोबारै आखाइ खबनानै दे दिनै 46 इयारनि उनावहाय जोङो मोनसे अफिस जोङो बानायनो हादों बेखौ जोङो इसोरखौ हामबाय होनालासिनो थानो हाया जों इसोरखौ हामबाय होनो जोङो बेबायदिनो गोबां खस्थ' खालामनायजों नोंथांमोननि कन्ट्रिबिउसनजों जोङो बेखौ लुफुंनो हाबाय आरो बे न'आवनो थानानै जोंनि गासैबो BBCनि जेसेबां खामानि जायो अफिसियेलि बे गासैबो जाजोबगोन बेनिखायनो जोङो बे न'खौ जोङो मोजाङै लाखिगोन आरो बयबो गावनि सानगोन आं बेखौ हास्थायो आरोना बे न'आ सोरबा सासे सेक्रेटारिनि सोरबा सासे अफिस बेयारिनि नङा जों बयनिबो जों मण्डलि गासैनिबो होननानै जोङो सानगोन बेनिखायनो बे समावहाय जोङो जोंनि जि अफिस न' बे अफिस न'खौहाय खुलिनो थाखाय बेखेवनो थाखाय जोंनि लिंहरनानै लाबोजानाय जा रिजिनेल डाइरेक्टर दङ बिथांखौ आङो बे समाव खावलायदो मे आइ रिक्वेस्ट आवर रिजिनेल डाइरेक्टर टु अपेन दिस स' इफ इउ समथिं टु स्पिक देन इउ केन I hand over all this. Okay. Here is the word of God. Lift up your head, O gate, and be lifted up, O everlasting doors, and the King of glory shall come in. Who is the King of glory? The Lord of hosts. He is the King of glory. In the name of the sovereign Heavenly Father, the Son, and the Holy Spirit, I open the door of this Bodoland Baptist Church Association office building. To God be the glory. Giờ vui ba không cùng nhau đi cùng Praise the Lord. Thanksgiving prayer to our
Kita dulu rồi, không phải bây giờ. Kalau naik deh, gitu. Oh, apa? Ya, Pak. Oh, let's pray. Lapa chung nông der, kan Pathian min mangai tu. Kan mamok tin ren min tatu ini Pathian nung le engkim ti thei ini. Imi ten kan du le kan mamok kan di la piang te min ngai thak sak china. Mal min som sak china, kan du ang te min ti ho kan sak china. Hei voi na hian BBCA tan thilo pui tak min ti sak ani. Kun rei tak he office tur te hi kan zong to china. Lalpa nang chuan helai hun hi kan tan ilo kho taka ti chuan rem te min ruat sak sela anei tu te atangin phal takin he mun hi min lei tira ti chuan he mun kan lei atangin he in building po lalpa sak chan chok ani sak tira tangin lalpa nangin min hruaya min om pue sa tu te an kut le ke le ngai to na zong song te nangin mal isom saka ti chuan alpa ka Pathian voina hian chu kan office tu chu peifel lo ni in kan regional director in mingin lalpa he office hi min hon sakta ani kan palom em thilro pui tak min ti saka wangin voina hian inhen alom thu kan sila che he building hi lalpa iro puinan kan thlam nong le lalpa thil thalo le chia thena pung sang laka te lo gwal himla kang me laka te ru laka te le chia thena pung sang laka te nangin lalpa lo gwal himla he muna hin lalpa kan Pathian iro pui zia hi lalpa ni tinin ronta lang zela he office lua tur zong te nela polalpa itharau thiang him puina le chan puina kanon dil saka he office min din sak ani nang takin he office atang hianin lalpa I ram zama tura ngai tu ate le lalpa thil sang ti na mun aloni zel kita turin he building hi khongai takin mal min song sakang che achung le apon azawai mai hian tharau thiang mi min uap sak plat la lalpa ka Pathian imi te ko ran ho te helai buna hianin rim takin no loi lut thin sela tin lalpa he mun hi lalpa I chan chin thapon chuan na mun center duom tak aloni chozel thina turin malam huna poi kai shule kan di sak oke kan hun le ke ma ni te nangin me shoi zelang che lali su Krista hangin chung chi kan di le Thank you. Foto lana ne bi barang de boy tu mai.